भारत माता की अब मुझे सीमेंट ब्लैक टाइगर खुलुम हरग्रोबाय गासिबो निउज चेनेल नोंथांमोनखौ दिनै बे 24 तारिख समाव डे नाइट भलिबल खेलाया जोंहा सारा बे जमदुवार ओनसोल आरो सराइब ओनसोलाव जागासिनो दङ। दा बेनिखायनो दिनैबो बे दावागुरि गामियाव बे दावागुरि गामिनि क्लाबनि बानजायनायाव आरो राहुल नार्जारिनि मतलब राहुल नार्जारि माने नार्जारि फार्मनि स्पन्सर खालामनायाव दिनै खूब मोजाङैनो बे जायगायाव जोंनि भलिबल बादायलायनाय बा बोलुर बादायलायनाया जागासिनो दं। नोंथांमोना नुगासिनो दं आरो बेवहाय ओरैबायदि मोनसे परिबेस मोनदों बे गामिनिनो गासैबो रायजो राजाफ्रा फैनानै सापर्ट खालामदों आरो लकेलनि जेसेबांनाखि इन्टेलेक्चुयेल बिथांमोना मोनसे खावलायदों जे बेबायदि खेलाया आरोबाव जोंनि बे ओनसोलाव जाबाय थानांगौ। मानो होननानै बुङोबा जोंनि गामि ओनसोलाव जे गेलेगिरि बिथांमोनहा दाबो दङ, नाथाय बे गेलेगिरिफोरखौ बासिनो बा सायख'नो थाखाय जोंहा गसाइगाव डिस्ट्रिक्टनि रेफारि एसोसिएसन बिथांमोनहाबो प्रत्येकटा गेमावनो साफा सायख'गासिनो दङ। दा बिथांमोना बुंबावदों जे बेबायदि खेलाखौ जुदि होबाय थायोबा जोंनि जे प्लेयार्सफ्रा फैगौ समफोराव साब डिभिजन लेभेल, डिस्ट्रिक्ट लेभेलजों लोगोसे स्टेट लेभेलाव गेलेनो थाखाय खाबुखौ मोननो हागौ। मोनबेसे टीमनि गेजेराव जादों दिनैनि बे खेला 8टा, प्रत्येकटा जायगायावनो जोङो 8टा टीमनि गेजेराव खेला होगासिनो दङ। बेयो फार्स्ट नाम्बार बनगाव जोंहा जानानै थांबाय, जोंहा बालागाव जानानै थांबाय, जोंहा जानानै थांबावबाय जियागुरियाव, जोंहा जानानै थांबावबाय जोंहा आरोबाव लालपुर ओनसोलाव, दा दिनै जोंहा दावागुरियाव जादों। आरोबाव जोंहा मोनथाम जायगायाव जोंहा खेला जाना थांबावगासिनो दङ। आं आसा खालामदों जोंनि रायजो राजाफोरनि अनसायनाय, रायजो राजाफोरनि बे सहाय सहजुगितायाव निस्सय आरोबाव फैगौ समफोरनि खेलाफ्राबो बेबायदिनो जाफुंसारगोन होननानै मिजिंथिदों। बान्था हिसाबै जोंहा 5000 केस मानि उइथ ट्रफि, लोगोसे जोंहा उइनार हिसाबै आरो जोंहा रानार्स आप हिसाबै जोंहा 3000 केस मानि उइथ ट्रफि, लोगोसे 500 अर्थात 500 जोंहा बेस्ट प्लेयारनि थाखाय जों बेखौबो होनाय जादों, जाहाथे गथ'फोर बा जोंनि प्लेयारफ्रा आरोबाव इन्टारेस्ट मोनबावथों, आरोबाव जोंनि सम फैगौफ्राव जाहाथे आरोबाव बिथांमोना थुलुंगानानै आरोबाव गेलेनो जाहाथे गोसो जाबावथों। दिनै 24 फेब्रुआरियावहाय जे जोंनि लाइमोन क्लाबनि गेलेग्रा फोथारावहाय सानसेयारि भलिबल बादायलायनाय जादों। बे बादायलायनाया जोंनि ओनसोलनि गेलेग्राफोरखौहाय थुलुंगा होनो थाखाय खोब मोनसे खराग लाबोना होफैदों आरो बे खरागखौ लाबोना होफैनायनि थाखाय जोंनिनो समाज सिबियारि राहुल नार्जारि बिथांखौहाय आं जोबोद धन्यबाद होगोन। मानोना बिथांनि बानजायनायाव दिनैनि बे खेलाया माने जाफुंनो हादों। बिथाङा जोंखौ खावलायफैदोंमोन, बे हिसाबै जों बिथांखौ बरायना लायो। जाहाथे बिथांनि जेनाखि नाजानायजोंहाय जोंनि ओनसोलाव गेलेनायनि फारसे लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे गोसो बोयो। रायजो राजाफ्रा गोबां बाहागो लाफैदों। जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो सेंग्रासा सिख्लासा आरो बोराइसाफोर बुरैसाफोर बिथांमोना फैनानै नायफैदों आरो लोगोसे माखासे कालचारेल हाबाफारिबो लानाय जादों। बेवहाय माखासे सिख्लासाफ्रा बागुरुम्बा मोसानाय आरो लोगोसे मेथाइ रोजाबनाय बेफोरबायदिबो हाबाफारि लानाय जादों, जायनि थाखाय खोब मेहेर गोनां जादों दिनैनि बे हाबाफारिया।